Give me a little love tonight. Hello guys, नै जों दा मेकआप खालामखांबाय। नाय आंजों लोगोआव सोर दं? हाय बुंदोब्रा। हाय। सोर दं नै नायनो हागोन। एक्टरबो दं जोंना एक्टर। आरा दंबावो। खोमसि नुबाय माथो। एक्ट्रिसआ नै जोंना बेनो। नावलाय आरो? ओइ जारौ नावदों। खोमसिसो नुबाय। जों दा बहाय दंफैयोमोनलाय? दिखियाजुलियाव दंफैयो जों दा थांगोन प्रग्राम जानाय जायगायाव खावब्ला सेन्टाराव थांगोन दा। सोर दं? नोंथांमोना आंनि मा होनो भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। माबा मा होनोमोनलाय साबसक्राइब खालामना थैखासोंसो एसे जिरायथ'दों र' थान्दा लादों एसे थान्दा फेस साबसक्राइब बोलथ' नाव असि नोंथां बेसेबां जानो हाखो? माबाय नै दासो स्टार्ट होदों। आंनिखौ नुबाय नै आंना पापर मोनदों बेखौ मा होनो गोखै हिनजावफ्रा बिराद जायो बिदिखौ ओमफ्राय नैबे खुदुना नैबे आलु पटल दालि जहल बानलु जेलि ओमफ्राय नैबे संख्रि बेजों जानोसै गोथाव आरो नै फैबावबायसो मोनसे दंबावोसो लिबु दंबाबो बे मा बुस्थु नाय क्या है यार जों देलायखांबाय दा जों खावब्ला सेन्टाराव थांनो नागिरबाय बयबो देलायखांजोब्बाय आं थांगोन जोंना एक्ट्रिस बिहा देलायखांबाय बिहाबो र' ओंखारबायमोन एसे थांनो खावब्ला सेन्टाराव सिख्लाफोर नायसै माबायदि नुखोथाय आंखौथ' बोरैसो नुबाय देलायखांबाय थांनोसै दा थांनो ओंखारबाय नानि मोनहा दा थांदों नोंस्रा दे प्लास्टिकसो लाय बेखौ प्लास्टिकसो सोरखौ लोगो मोनदों नै बेखौथ' सिनायखागोन आदाखौ ब्लार नुदों दे एसे मोजाङै खोनाजायो
Tak jibi ko na ko deh. Ada nih deh. Kalau best tuh. Ada best tuh tan. Ani ya. Kalau anda kagak kau lain apa? Anda Rachel Pribai, police officer Lare Mitha. आंनिनो गासिबो आर्टिस्टफोरखौ आङो लिडिं खालामनानै बानायनाय जायो आं मानसिया नुजायासो जोंनि बे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासिबो आर्टिस्ट एस'सिएशननि गासिबो जायनाखि आर्टिस्ट बिथांमोन बिसोरो आंखौ हाजासे मदद होयो आरो आंबो बिसोरखौ मदद होयो जा मावनांगौ बेखौ जोङो जयैनो मावजोबो मोनफ्रोमबो खामानियाव जोङो जयैनो मावलायनाय जायो आरो जोंनि जेसेबां फिल्म बानायदों बेखौ जों ज' खालामो दिनै नैबे बिथां रोमैनि दा दिन्थिनो गोनां रैखानि लामा फिल्म बेवहाय आङो माखासे खामानि हेफाजाब खालामफादों मानोना बिथाङा गाव हारसिङै जानायलाय आंखौबो हेफाजाब होनो थाखाय आंखौ खावलायहरबाय थानायाव आं हेफाजाब होफानाय जादों आं लायामोन लानाया पुलिस रलखौ आङो बारा रोंफेराबोमोन नालाय दा माबायदि जादों नायलांदो बिथां रोमै बिथांनि बानायनाय गाव लिरनानै गावनो प्रडिउसार गावनो लिरदों गावनो डाइरेक्सन खालामदों बेवहाय मा बुहुल बुजाबुजि जादों नोंथांमोना नायोब्ला बुजिलांगोन आरो जोङो नोंथांमोननि फारसेसो जोङो मोन्दांथि मोनो मोजां जानाय गाज्रि जानायखौ खानि लामा फिल्माव जा रुल मोनदों बेखौ आङो फंनैसो बुंनो नागिरबाय आंथ' बारा बिदि स्टेजबो होफेराखै रायजोफोर ओंखायनो आङो एसे ससेबाबो बुंनानै होनोसै गाब्रिनायाव बिमाया फिसाजोखौ गाब्रिबाय आरोना बेबायदि दा गाब्रिनायाव ओंखारबोबाय आं डाइरेक्ट एसे रागा जोंनाय बुंनाय जाबाय ओमफ्राय बेनो बुंनायावनो आङो जेबो बेबायदि माबा खालामनांला नों आंजोंल' थ'दो होननानै आङो बुंबाय आङो दा थांबाय माबाय मन्दिराव हाबा लाहैनाय जाबाय आरो बेबायदि आरो मन्दिराव लास्टआव हाबा लाहैनाय जायो बेनो जोबहैयो आरो फिल्मा दा आं बेखौनो बुंनो सानबाय ससेल' आं बारा गोबावबो बुंला दा नायलांबाय थादो नोंथांमोना फिल्मखौ माबायदि मोनदों रायजो राजाफोर गाज्रि जादोंना मोजां जादों नोंथांमोनासो एसे रायजोफोरनि थाखायसो एसे सोलिबा बुंबानो जाबाय ना मा होनो रायजोफोर आं बेखिनिखौनो बुंनानै दोननो सानबाय रायजो राजाफोर गोजोन्थों Anakku besar pasone membai. Anak sama moza mana mana kau. Ini aku coba pergi makan nane thambai nengah. Ambil di sana pergi nengku. Rasa berang, para pergi berang asai, mana kamu berang. Dah moza mungkin apa nada rasa berang ni kamu naik tinggal. Mana?
मा जानो नागिरदों मेलानि जुलाफे जाग्रा मोनालै boleh boleh guys zauro boleh guys abi bukas nama nunggu kom zarla oh ada bukas cuma ada kan perjalanan boleh dibilang melenggang kan sih dia ya Zulini kau belasin tadi Julapi Kursung ya nani ya Iya le. Jasa balik ya. Kamu langsung dari Julapi apa di dia? Apa di dia? Tiba sih salah. Ayah, baik nunggu. Dia. Siapa? Nenek, minta Berlas nak aku. Oh, karena berlas baik. Komeri. Nung ya boy. Menengah deh. Kasih menengah jumpa nego. Mana mangga semua. Mana? Zasuk. Naik kon kai. Nah, mama ni mana? Naik kon kai. Kami gini. Kau pula sendal ni. Lucu pula ni bawa Julapi jalan. Kau boleh jalan lah. Kau boleh ke? Mana saya kau pula sih bang? Jumlah sumpah. Boleh kau pula saya? Oh, nanya segera mana jauh dah hayu situ. Kau boleh mana pun sana. Mana ke boleh lagi? Dia Yo pun yo pun dah. Kah ni dong nak. Yo isi kurang beli yo. Kau kan. Hari muda ni boleh macam ni. Mari kau pula nam ke? Kami ya. Apa yang kentagan? Dari belum ber. Mau mau macam mana bukan? Anglah. Ayah, mau lang rahi. Itu nisnya bini. Hah? Itu nisnya lah mana bini. Này, hàng khu vực không có được cái đó. Đây là kita tanam này, proses sampai ada thale soro. Hàng khu vực không có được cái đó. Beliau bere video beliau. Saya boring benda kai. Bere jadi. Macam sih marah gila. Mana santap sampai mana. Hàng khu vực không có được. Pas bere bisa kita ada beda deh. Bere baik. Saya lampai dah apa beri mencuci. Jika Zulini kau pula sendal ni meliau happy bye ni. Keman sepedongo. Oh bisa. Enjoy manusia kaina. Keren kan? Oh. Pira ini.